फंबाय साया गुदुंमोन ना? गुदुंना गुसु मेगना नुवाखै नामा? साया थुङा ओंखारलायनायखौ? मा एसे गरम गरमफ्रा कास्टमारजोंनो बारा बांजों दुमजागोनबो। लोङाबा थांलै बेयाव लेक्सार होफैनाङा। जोंहा कास्टमारनि आंखाल गैया। नोंसोरबायदि कास्टमारा फैयाब्लाबो अरजाया। खथ' मोजां मोजां कास्टमार फैयो बेयाव। फंबाय नोंखौलाय माथो गाज्रि बाथ्रा बुंखो जोंलाय? साया गुदुंना गुसु बेखौसो सोंदोंमोन। बेयावनो एसेबां रागा जोंनांगौ जाबाय। जोंनि बर'फोरा फिसानिफ्राय एसे देरबाथाय गावखौनो बिराद गिदिर साननानै फिसा मानसिफोरखौ खाथिर बाथिर गैया खालामो। उनाव थांनानै गावखौनो देरगा खालामनावनो भिखारिसो जानाय नुयो माथो। जों गुबुन हारसा बांगालफोरनि दखानाव हाबालासिनो बर'फोरानो एसे देरथों होननानै बर'फोरनि दखानाव हाबो। नाथाय नोंसोर मानो कास्टमारखौनो रेसपेक्ट होनो रोङा? बेबायदिब्ला नोंसोरनि दखाना बायलांगोनलै सानसे। लोङाबा थांलै बेयाव लेक्सार होबाय थानाङा। आं नोंसोरखौ इन्टारभिउ लानो लिङाखै। थौलै थौ थांदोनोसै साहा था लोंला मा एसे गरम बेलाय। थौदो बिसोरनि हटेला सानसेबा बायलांनो हागोन। साला दखानिया कास्टमारखौ बरायोसो बिसोरनि आरो कास्टमारखौसो होनो हरो। थौदो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि नोंनि दखाना सानसेबा बायलांगोन। बेयाव सैमा मासेबो फैनाय नङा। मोजां नोंसोरो कास्टमारनि आंखाल गैया आंहा। फैसा गैयाब्ला मानो फैयो बेबायदि हटेलाव? साला नोंसोरनोथ' बड'लेण्डनि भिखारिफोरा। फिसा आं ओंखाम मोनजायैया साननै जाबाय। अन्नानै आंनो माबा मोनसे जाग्रा हरदो। आं जोबोद ओंखाम उखैदों। ओइ बोराय ओंखाम उखैबानो बिबानो मोनजायो नामा? ओरैबा जाथ्रायानो जायाखै। फिसा बिदि दा बुंसै। आं ओंखाम उखैनानै थानो हाथारला मोनबाय। अन्नानै माबा मोनसे जाग्रा हरदो। आं आशिर्बाद होयो फिसा। जों बायदि बिबायारिखौ नोंसोर अनोब्ला गोबां उन्नति जागोन नोंसोरो। अन्नानै माबा मोनसे जाग्रा हरदो। नाङा आंनो नोंनि आशिर्बाद। नोंनि आशिर्बाद लाबा आं नों बायदि भिखारिसो जागोन। फिसा अनदो आंखौ, आंहा जेबो राहा गैला। माबा मोनसे जाग्राल' हरदो अब्लानो आं थांसिगोन। आरो अनदोसो होनदो। है थांदो बेनिफ्राय भिखारि साला। बहानिफ्राय फैयोलाय? फिसा अनदो आंखौ दिनै सानसेनि थाखाय। है ओंखारलाङाबा आं होजागोनबो। माबा मोनसे हरथारदो। मा एसे अक्रा भिखारिलाय थांनो थिनबाबो थाङा। नोंनो माबा मोनसे जाग्रा नांगौ होनदोंना फै आंनि खाथियाव। साला आइदै भिखारि थांनो आइदै थिनबाबो हगारदो थाङाना आंखौ। मा नोंखौ खालामनाय बुथारनानै जाखो आंखौ लांसिगोन फिसा? मा खालामनाय जाखो? आइदै फिसा हगारदो आंखौ। मा खालामनाय जाखो? पाप नांगोन फिसा हगारदो। साला भिखारि थांनो थिनब्लाबो थाङामोन दा माबायदि मोनखो? थां नों सोरगोआव हाथरखिफोरखौ सानिबाय था जनानै। साला भिखारि मोनजारोङि थैनो फैदोंमोन बेयाव। नोंखौ बै जोंहानि दुब्लिनि बारियावनो फबना दोनगोन। नानि मोना मायबाफोर जाबावगौमोन नामा? जों सानैनो चावमिन पेटसे लाबोलाय। दे साखौ लोंग्रोलाय आं लायनोसै र'। नानि मोना आरो माबाफोर नांगौबा खोन्थाबानो जाबाय। दे जागोन दे। आइया चावमिना गोजौ थांबाय। आं मा नुखोलै? मा एसे गिथाव बाथाव गोजौ थांखो बेलाय? ओइ दुम्बा बेयाव थाबाय थाबा जानाय नङा। थौ थांसै जोंहा। बेयाव भुत दोङो बे हटेलाव। थौ जारलाया माबार थांसै। मा भुत गोनां हटेललै बेलाय? थौदो माबार थौदो। आंना गिनायावनो हासुदैयानो गलायलांबायसो। आंनाबो गलायलांबायसोलै। थौदो हाबहां माबार। साहाफोरखौ लोङालासिनो ओरैनो गालांबाय। बहा थांखो बिसोरलाय? चावमिन पेटनिखौलाय लोगोआव लांफाबाय नामा? माथो चावमिन पेट मोननैयालाय गोजौआवसो बिरखोनानै दं। मा जाखोलै? सोरबासो जादु खालामनासो हरबाय नामालै? रावबो खालामाखै जादु। बेखौ आंसो खालामदों।
ओइ सोर नों बेयाव भुटनि महर लाना मा जादु खिथिफैदों? आं जादु खिथियाखै बेयाव। नों आंखौ सानसे बुथारनाया बागरबाय नामा? आं दिनै नोंखौ ओरैनो हगारनाय नङा। आया बे बोरायखौ बुथारनायासो भुट जाना फैबाय नामालाय? बेयाव थाबाय थाबा जानाय नंला, आं लासै थांनांसिगोन। बबेथिं खारलायदों नों? नों आंजों खारग'नो हागोन सानदों नामा? माथो बिथिंबो फैलायबायलै। दिनैलाय आंखौ जामारगोनसो नामा? आयु मायसे गिथाव बाथाव। नों आंखौ बे हटेलावनो बुथारनाया, आं दिनै नोंखौबो बेयावनो बुथारगोन। आंखौ अननानै निमाहा होदोलै आफा। आं मिथियो जोबोद गिदिर गोरोन्थि खामानि मावफ्लांबाय। अननानै आंखौ निमाहा होदो। निमाहा हा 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 हा। नों आंखौ निमाहा होदोंमोन ना फिसा? आइदै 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 आइदैलै आइदै खामला जोब्बाय आं थैसिगोन। साला अन्थाइ बिखा, दा माबायदि मोनदों आंखौ बुथारनायनि पापखौ? बिबायारिनो नों एसे जाग्रा हरनायाव थैगौमोन नामा नोङो? साला अन्थाइ बिखा, अननो रोङि, थै नों बेयावनो। दिनै नोंखौ बुथारनानैसो आंनि आत्माया गोजोन मोनबाय।